नोङो मा
सेकेंड प्राइज को बावदों जोंनि सेनो खांथालगुरि गामि आफादनि माइनाव आफादनिफ्राय आरो थामथि प्राइज को बावदों जोंनि गामि आफादनिनो लेङाइ नेहाथारि बिथां अरेसा बसुमतारी बावहाय दिनै नोंसोर 10 जन बा 10 जननि मादाव साथामा मोनगोन नोंसोर जायफ्रा देरहायाखै दिनैनि बे बादायनायाव
नोंसोरो साननाङा जे दिनै जेनबाय आं आरो इयुनाव मालाबाबो बादायला मोसाला बेखौ साननो नाङा नोंसोरो आरो गोसोखौ बोलो लाबावनानै नेक्स्टआव आं बादायगोन आं देरहाथारगोन बे गोसोखौ लानानैसो नोंसोरो बादायबावनांगोन आरो बेबायदि गोसोखौ लानानै बादायलांबाय थायोबा नोंसोर सानसे फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज थार्ड प्राइजखौ नोंसोरो मोनहैनो हागोन आरोबाव फोसावनोसै रिजाल्टआ आंनि आखायाव दङ बर्थमान रावनिबो आखायाव गैया जोंहा गिबियावनो आङो नैथि बान्था मोनगिरिखौ फोसावनो सानबाय नैथि बान्था मोनगिरि फार्स्ट नङा दै फार्स्ट आरो थार्ड नङा नैथि सेकेन्डखौ मोननो हादों जोंहा लक्ष्मिता बसुमतारी सेकेन्ड प्राइज आरो फार्स्ट प्राइजखौ आं फोसावनो सानबाय बे समाव खारन थार्डखौ फोसावनो लोगो फार्स्टखौ मिथिखागोन बा मिथिखानोबो हागौ ना थार्डखौ फोसावग्रोनांगौ होमबालाय थार्डखौनो फोसावग्रोनोसै नङा होमबा थार्ड प्राइजखौ मोननो हादों जोंहा सोर मोनथावना दे बिसिनि मादाव थार्ड प्राइजखौ मोननो हादों जोंथि बसुमतारी दानिया फार्स्ट प्राइजखौ सोर मोनदों आच्छा रायजो राजानि आखायावबो जासा दंमारो फार्स्ट प्राइजखौ मोननो हादों जोंथिमा बर' दानिया जाय बिथांखिमोना जोंनि बे बादायनायाव देरहानो हायाखै बिथांखिमोना बिथांमोन साथामखौ ओरैहाय गिदिंनानै पेन्सिल लानानै खालामनांसै ओरै गिदिंनानै दे पेन्सिल लानानै Lagi mana kan? Oh, asal. Semua. Jangan kami apa ini? Bersama negeri, Manjatau, Bapak Bosumatarí, Komisi, Jauh Penanai, dibukti lakunya katanya, oleh Jawa. मानगोनां दिनैनि बे सात बैसागोआव जोंनि बे बैसागो खुंग्रि बादायनायाव फार्स्ट प्राइज मोननाय सेकेन्ड प्राइज मोननाय थार्ड प्राइज मोननाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना बान्था मोनाखै बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय जाहाथे फैगोन बोसोराव नाजाफिनो थुलुंगा खालामफिनो बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दानिया जोंनि बे सात बैसागो फोरबोआव जोंहा बिदिनो दिनैनिफ्राय जागायनानै देग्लायनिफ्राय जागायनानै फैगोन बोसोरावबो जों बेबायदिनो जागायलांनो नागिरदों बेनिखायनो जोंनि खान्थालगुरि गामिनि रायजो राजाफोर मदद खालामबासो जोंबो आवगायलांनो हायो बेखायनो रायजो राजानि थुलुंगाबो नांगोन रायजो राजानि थुलुंगा होबासो खामानिखौ आग बारायलांनो हायो बेनिखायनो साफ्रोमबो
जों खान्थालगुरि गामिनि रायजो राजानिसिम आंनि गुरै खावलायनाय जाहाथे फैगोन बोसोरावबो बेबायदिनो जोंखौ थुलुंगा होयो बेबायदिनो बैसागो फोरबोखौ फालिलांनो थाखाय नाजानायजों लोगोसे उत्साह होफायो बेनि थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय। दानिया बान्था मोनगिरिफोरनाव गुरैयै सोंलांनोसै आं जाहाथे नोंसोरो मोसानानै बान्थाखौ मोनदों नोंसोरो गोसोफोरखौ माबायदि मोनदों आङो सेथि बान्था मोनगिरिनाव सोंनोसै गोसोखौ माबायदि मोनदों रेजें मोनदों ना गिलिर मोनदों ना मा मोनदों माबायदि मोनदों फंनैसो बुंहर खोनादों मोजां मोनदों जोबोद जोबोद साबायखर जाहाथे बेबायदिनो मोसानायखौ फरायनायजों लोगोसे मोसानायखौ लांफा बिदिनो नाजालांबाय था जाहाथे फरायनायल' जाया किसु माबाबो नांदेरगौ बेखायनो मोसानायखौबो नोंसोरो लांफाबाय था। दानिया थामथि बान्था मोनगिरिनाव सोंहरनोसै आरो थामथि बान्था मोनगिरिया गोसोखौ माबायदि मोनदों आच्छा बिदिनो फरायनायजों लोगोसे मोसानाय आयदाखौबो लांफाबाय था आरो हायोबाथ' बेलेग बेलेग आयदाबो लांफाबावनांगौ खेला दुला बायदिसिनाखौ लांफाबावनांगौसो। दा जियानो जादोला फैगोन बोसोरहालागैबो जोंनि बेयाव बादायनो हायाबाबो जों दस्रा जायगायावबो जोंनाव मोसाखावरि बिथांखिमोनखौ सोङोबा जों खिन्थाहरनो हागोन ओरैनो थुलुंगा हरनो हागोन दैथायहरनो हागोन आरो। दानिया नैथि बान्था मोनगिरिनाव सोंनोसै आं मोसानानै माबायदि मोनखो गोसोखौ रेजें मोनखो ना इन्टारेस्ट मोनखो ना फुरथि मोनखो दा बेखौ सोंहरदों आं। गोसोखौ बिराद गिलिर मोनदों माने फार्स्टआव आं बे खारनायाव बिराद गिनाय मोनदोंमोन हागोन ना हाया बिनिफ्राय ओमफ्राय दायो जेनेबा सेकेन्डआवबाबो आङो मोननायखौ मोजां मोनदों आरो। जोबोद जोबोद साबायखर जाहाथे बेयो फार्स्ट खनसेयावनो मोसानाया मोजां जालांबासो फार्स्ट बान्थाखौ मोननो हागौमोन। बेहा जाबाय एसे खनसे गिनानै खारबायना बे मोसानायखौनो बेयावहाय बे फार्स्ट बान्थाखौ आवग्रिनो हायाखै फार्स्ट बान्थाखौ आवग्रिनो हायासै बेहा गिनायजोंनो मोसानायखौ गिनायजोंनो दरजाथिंसो थुरुं खालामबाय बायदेरावसो। दा जियानो जादोंला दे जोबोद जोबोद साबायखर जाहाथे आयंखौ बुंनोसै आं फरायनायजों लोगोसे मोसानायखौ बिदिनो गोसो होलांफा जाहाथे आफा बोराइ बाथौआ निश्चय नोंसोरखौ नाहरगोन आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै नोंसोरो जिखिनि फरायनायखौबो आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै फराय मोसानाय खेला दुला बेफोरखौबो आफा बोराइ बाथौनाव दहाय लानानै आगबाराय आं बेखिनिखौ दिनै बुंनानै बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ दोनथ'बाय। होफैनो थाखाय गथायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बान्था मोनगिरिया जाहैबाय सेथि बान्था मोनगिरिया जाहैबाय जोंथिमा बर' होबाय आं नामखौ नोंनिखौ पद्मधर नार्जारि माने कमलेश्वर नार्जारिया होदोंमोन नालाय बिनि फिसाला पद्मधर नार्जारि माने बिफाया फैनो हायैनि गथ'आ फैबाय दायो होसिगोन आरोखि गथायनो थाखाय आङो खावलायबाय। आरो नैथि बान्था होगिरि माने जोंनि सोनाब खान्थालगुरि गामि आफादनि माइनावफोरनिफ्राय सोर फैयो फैदो आरो मोनगिरिया जाहैबाय लक्ष्मिता बसुमतारी आरो खौरां रायजोआव आरो थामथि बान्थाखौ बावदों जोंहा जोंनि गामि आफादनिनो लेङाइ नेहाथारि बिथां उरेसा बसुमतारी बिथांखौ बे समाव बान्थाखौ बावफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। आरो मोनगिरिया जाहैबाय जोंथि बसुमतारी धन्यबाद थाबाय होगोन। बिनि सिगां आं नैबे जोंनि बान्था मोनगिरि देरहागिरि
बिथांनिमोनखौ मान लानानै जौसांनिफ्राय ओंखारलांनो थाखाय खावलायबाय।